नोंथांमोन बयखौबो बर' व्लग चेनेलाव गुबुन मोनसे गोदान भिडिअजों बरायहरबाय लोगोफोर। जोंहा बेलासिनि गुमैमोनाव बेरायनानै फैनो नागिरदों। खोमसि नुबाय माबा केमेरायानो मोनानायखाय मोनदों ना साम' नामा ओइ गुमैमोनाव थांनानै फैनो र' नै सासे साम' गोलाव जों मोनफैबायमोन नै गुमैमोननि न' मानसियानो गैया मालाय ना हमनो थांदों दे। पेटलाया फैबाय लामायानो माबायदि जादों माखौ मेरेसै मानसियानो गैया सा थांसै औ मालाय ना हमनो थांदों न'आव थांसै फै थांबा फुंबिलि ना हरनानैसो बावदो फै जोंखौसो नायगासिनो थाङा ओइ थाङा खोमा थांसै खन्था ओइ जोंनाव थांबा खन्था बांसिन थायदों गाबदो गाबदो आरो इयानो सबाय ना ओमफ्राय आरो माबा बयलार आलु मैथाजों खांख्राइ गायदो नामा इसान नङा ओइ गायदों नोंसा ओइ ससेया खोलाखैबो ना खोथियालाय इयावनो फोदों खोथिया बायदो बै आलिसो ना अबेसो मननैसो ओंखारदों नै ओइ आलि नङा फास आलि माबा गोजाननिफ्राय फिसा नुथारदों ओइ रुम साराय सोर नामा मा रुम सोर सोर सानदों ओइ पतंजलि कन्टा न'नि माबाया पाउडारा बारखांजोबदों थांगोन जोंनाव गाखोबाय दङ थाङा हा मानो मा ओंख्रि जानाय दोमै मा ओंख्रि जानाय फुंबिलि दै दे
नुबाय नोंसोरखौ मांसानो फन्टा हा दासो मोनफैबाय जोंहा लोगोफोर गुमैनाव थांनाया एबार आङो माबा ओंख्रि संनोसै ओंखाम संनोसै खुमब्राजों ना संनोसै बेखौनो नोंथांमोनजों एसे दिन्थिलांसै आरो शेयार बानायलांसै आं भिडिअखौनो लायासै एसेल' लाहैबाय एबार संनायखौनो लानोसै आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि खुमब्राजों ना संनायखौ जोंहा फेटलाया थांफिनसिगोन नै थांफिनसै माला नांगौखाय मोनाखाबायानो थांफिनबावगोन मानि नोंसिनि ना गारिनि नोंसोर साथामनि ना गासिबो पेन्सनखौ दा थाब फैयाबा नायसो गरम राइस दुगैनांसो मेंबाय मेथाइबो जाहोबोआसै बिसिना साहा लोंबोनायानो मा इमारजेन्सि बेखौ जाहैनाङा गथ' बायदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर आं एबार मोनानि ओंखाम संसै आरो मोनाखाबाय नालाय मोनानि ओंखाम संनाय जाबाय लोगोफोर खुमब्राजों ना संसै ओंखाम संसै बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिलांसै आरो लोगोफोर चेनेलाव गोदानबा अननानै लाइक साबस्क्राइब खालामना लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर नाया खुमब्राजों ना ओंख्रि संनोसै आरो एबार नाखौ सायनानै लानोसै खुमब्रा हानोसै ओंखाम संनोसै खुमब्राखौ बायनानै लाबोदों ओमफ्राय नाया जोंहा बिब'आ हमनायमोन आरो ओमफ्राय बेखौनो बोथिसे हरबाय आरो जोंहा बिब'आ लोगोफोर आं खुमब्राखौ हानानै सुनानै लाखाबाय नाखौबो सायनानै सुबाय नै लोगोफोर ओमफ्राय नै बेखौ बाथोन देगोन आरो आं बेखौ बाथोन देगोन सामब्राम बानलु दानफैबाय संलाय मा उन्दुनो माबा नों उन्दुनायल'आ आं बेखौ बाथोन देहांदों ना गालखाबखौ बाथोनखौ देना हो मानो माबा खासारिया खामबाय थायो बेखौ बाथोन देनोसै नानि गालखाब बाथोनबो देना हो दे फेत्ला माला ना गोरि hendak lagi gue nih itu badan bensin badan kan yang dia nah garam taruh aku makan dulu nggak bisa baca sana. Mana lagi nagori.
geri ampai seng. Nagram bukannya ini ya. Ya udah. Astagfirullah. Orang mahal kan tuh. Ya bang nama. Nah, dia mau balik. Itu nih tadi. Mereka kasih balik. Senjoran mau gini. Rồi đi. Santai. Nih. thằng khứa mà bé thông à? Bà mà có thâu tiền này sẽ đâu. Rồi theo rồi. Đã sao khoản này mà. Ini reson karni mah biar pindah. Iya. Iya. Ini kan di sana. Oh, cara sih. Lè này bà thân địa đứng điều nhà đã xin ạ bất khẩn lấy tôi à cái mà nạc có rồi bà thân sầm ram bàn lụ ini sẽ thắp vậy Mau tahu sih. dương này thắp ya kì bà cầm Apa nama beli macam? cái mẹ đàn mà đấy Bonus itu mah. hả Bonus itu mah malah sini sana sini. ai bà horny thana phin sẽ ra Nama sana kamu lah. bà hot thẻ đến là phải phình cái này nhé Oh, sampai dah satu. đến thằng làm thẻ Untuk tak ada lah sekarang tu juga. hả Itu hanya tu. biết là sầu sẽ rồi bà lấy số thằng này chọn ê mà béo bà thân quê rồi năng rồi bên một triệu đây là nó xây là gặp rồi
बाथोना नै पेटला देनाय ना बाथोना ओंख्रियाव दै होना फैबाय आं दसे गरमथार लोगोफोरजों ना पेटलाया माबायदि मबाइल नायो नालाय ना नालाय नालाय मा नायदों एरै जिराय फैलाय मानसिया फैलाय मा इमान गरम मा नै लोगोफोर आंना खुमब्राजों ना ओंख्रिया मोनसिगोन गोदौबायानो मोनबायानो आरो गोथाव नुखाबाय नै टेस्टि जाखाबाय खोमा मोनबाय जानोसै एबार लायनानै गोजाथार नुयो मालबानो गोजाबानो पेटलाया जाबायानो गोथाव जाखा नै लेक्सारि थगायना माबाखै खोमाहाय रुनाय माइरंखौ बाथोन खुमब्राजों ना ओंखाम दै केमेरा दुब्लि पेटलाया मालाय खनायावसो जाहैलायदों
Videokono aku manca. Banan dari koller dalam desain. Kasih sih sendiri. Ada jalan desain. Don desa. Ansari yang jaga, masih yang jaga. Gak mau. Iya nggak tahu. Video mana nang bukan malah memori jalan tahu. Yang punya ada penanya, ikan bunga. Orang sakit lambung. Mengapa jalan dia ada? Mari. Jangan bakal makan sana. Boleh ya. Apa lagi? Boleh sudah ya? Nanti. Iya. Iman, darah bersalam jalan kan kali nanti pada dah. Muli lain kang di hari tua. Andai dengar. Ada baru ada nada sekarang. Muli lain kang ni ayah. Lepas tu jelah. Karena di mana sih kau pergi ni ya? Hor ni nak kau pergi. Ni baru dia. Phone mari nada ya dalam tu. Kalau nak tu kita mesti teraga jangan tidak teraga jangan ni. Dia sana saya maka harus nangin lagi dulu. Dia nak diantar itu lagi dah betul. Ini salah. Jangan ngayar lagi tu dah kau nak yang mana tu. Gede nantang mereka dia yang kau bisnis nanti karena itu. Yang lain apa itu sudah mana ni? Bye lagi per. Dia aku bersini yang dan sabar ini kan hamdan kan sedih juga. Yang apa video aku